Good morning. Hello guys, khulumbai gasinisimbो. Welcome to back my YouTube channel. Angni YouTube channel आव नोंथांमोनखौ बरायबाय. आं दायो दङ धेकियाजुलियावहा. आङो धेकियाजुलियावहा मानो फैदों नोंथांमोनखौ खिथालांबाय थागोन. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ. धेकियाजुलियावहा आङो सिलाइ मेचिन कार्टिं सोलोंनो फैदो 3 monthsनि तिनिमानि फ्रि गासिबो फ्रि थानाय जानाय लोंनाय फ्रि आरोना हस्टेल दंखायो बेयावनो नोंथांमोनाबो फैबा फैनो हागोन सोरबा गस्लाबो बेयावनो होयो गस्ला लंपेन्ट ओमफ्राय काट पेन्सिलफोर लबर जिखिनि बेग जिखिनि नांगौ बेयावनो होजोबखायो आरोना नोंथांमोननि खिथिगोन आं नायबानो जाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय बे सिलाइ मेचिन बा कार्टिंनि कर्सनि नामा बे जों थानाय बे जि सोलोंबाय थादो बे धेकियाजुलियावहा दङ ओमफ्राय बेनि नामा जाबाय DDU-GKY नोंथांमोननि खिथिनि रं नै गस्लायाव दङ DDU-GKY दिनदयाल उद्याना गारमेन्ट कौशल्य योजना बे गस्ला नोंथांमोनाबो फैबा मोनगोन गाननो मोनगोन थानो मोनगोन आं दा सावहा हि लामनो फैनायमोन लोगो सासे फैदो हि लामनो ओइ फाले नै माहानि नों धेकियाजुलि मा गामि बालिजान धेकियाजुलि बालिजाननि बे सब गामिनिनो दङ सब जाति दङ बेयावहा सेरें बांगालि ओमफ्राय उरिया बर' आरो मा सब दङ न हारसा मोजाङानो थानो जानो लोंनो सोरबा गोसो दंबा फैबानो जाबाय आरो 1 मान्थनि उनाव लागोन एडमिसन 1 monthनि उनाव लाफिनगोन दा जोबथ'बाय एडमिसना जोंनो नाया बेखौ होदो बेग बेखौ होदो DDU-GKY बे गस्ला लंपेन्ट ओइ हेल्प करछुन इटु टानि देसुन अलप इटु प्लास्टिकटु टान ओइ मोर चुलाइटु डांगर ना सरू मोर कारणे हब হয় নেকি এই ডাঙৰ হ'ব बे सुरनि आया सोरनि थराय गोलैखो बे सुरनि बे लंपेन्ट
खिथाब होदो नायफोरैनो नोंथांमोनाबो फैनो हागोन सोरबा गोसो दंबा लानोबा भारतीय विद्या निकेतन कम्युनिकेटिव इंग्लिश बे मोनसे पार्टिसिपेंट मेनुएल जिनै माथो बे किताब गांब्रै सब बिसोरनो फ्री होदो ना आरो थुइबो दंबावोसो नै थुइ थुइबो होदो लबर होदो कार्ड पेन्सिल सैग्रा होदो हे हेल्प करि देसुन ना कार्ड पेन्सिल होदो बेखौबो होदो आरोबाव स्केल होदो स्केल बेखिनिखौ होदो गासैबो फ्रियाव मोनखाजोबो नोंथांमोनाबो फैयोबा फैनो हागोन सोरबा आरो 1 मान्थनि उनाव लागोन 1 मान्थनि उनाव रुमाव फैबाय आं रुमाव मोनफैबाय लोगोफोरा जना दं सासेया उन्दुना दं